गासैबो बर' रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव खनसेबाव बावहरफिननाय जाबाय। थ' दिनैहाय आं 11टा साराय 11टा 11:30 ना AM आवहाय क'क्राझाराव थांदोंमोन आं टाउनावहाय। थांनायनि जाहोना जेबो खामानि गैयामोन। लोगो सासे कन्ट्रेक्टर बिथाङा लिंबाय जेला आं बेजों माथो खालामबाय थानाय न' बरिं थ' थांना फैनोसै दान्दिसे होननानै बुंनायलाय आं बेजों थांफानाय जादों। बिथाङाबो खामानि थानायलाय आं बेजों एसे एनै थांफादोंमोन आरोखि। थांफानायाव ओरैनो ओमफ्राय गोजौआवहाय बिथां प्रमद बर' दङ होननायलाय मानसिफोराबो दंलायो फ्रायानो पाब्लिक रायजो राजाफोर दङ। बावहाय आङो बिदिब्ला प्रमद बर'जों दान्दिसे नुजालांनोसैलै CM जों लोगोखौ बुंबाय। दङसै होननानै बुंबाय। दङलालाय हाबलांसै थो बिदि होनबाय। बेहा गावनि खामानियाव थांबाय। ओमफ्राय आं आरो ओरैहाय सिना जाना सानैसो मानसि लोगो मोनबाय। बे लोगो मोननायावहाय दान्दिसे रायलायलायबाय मोजां गाज्रि दुख सुख बिदिनो माब्रै सोलिदों माब्रै मादों बेफोरबायदि रायलायलायबाय। रायलायलायनायाव बेयावहाय खोथाया ओंखारलांबाय शिबखौ लोगो लानोब्ला आदा एपइन्टमेन्ट लानांगौ। आदसा थिग दङ एपइन्टमेन्ट लागोन आं माथो गिदिर बाथ्रा बेलाय एपइन्टमेन्ट लानो आं रायलायगोनसोथ' पार्सनेल माखासे खोथा बिदि होननानै आं थांनो होननानै थाङोब्ला जाहैबाय मा एपइन्टमेन्टखौ आं लागोन बिसिम थिगैनो दं। सासे CM खौ लोगो लानोबा सोरबा सासे जों गिदिर मानसिखौ जुदि लोगो लानोबा एपइन्टमेन्ट लानांगौ बिसिम मोजां बाथ्रा बेखिनिसिम आं मोजां मोनदों। खोथाया जाहैबाय मा दिनै एपइन्टमेन्ट लानानैबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माने सोहोआ माने टाइम होआ जाहैबाय। बाथ्राया बिसिम माब्रै जाखो बियो एपइन्टमेन्टसिमथ' थिगैनो दङ लानांगौ हाबनांगौ 5 मिनिटसो जुदि नोङो टाइम होयोब्ला रायजो राजानो अब्लाना बेसेबां मोजां जागोन। खिन्थु बेफोरबायदिखौबो मा खालामो जाहैबाय एपइन्टमेन्ट लानानैबो दिनैहाय सोआ होननानै अभिजुग बा माखासे बाथ्रा फोसावलायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरो खोनादों। आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो रायजो राजानि बुंनाय राव बियो। खारन BTC सेक्रेटारि अफिसाव दिनैहाय हाबैना नायनायावहाय मोनसे बुस्थुखौ आं दिनै मोनबोदों जे दिनै जों एपइन्टमेन्टखौ जों मानो थाखाय लायो आरो जोंनो मानो थाखाय टाइम होयो आरो नोंबोलायथो प्रमद बर'आबोलायथो सोर? नोंखौथ' जों बर' रायजो राजायानोथ' परिबर्तननि नामाव सासे CM बानायनानै होदों आरो नोंबोलायथो सोर? जों NDFBनि सागान होनायावसो नोंबो CM जादोंथ'। जों जुदि सागान होआमोनबा जों जुदि माबा मोनसे होआबा NDFBखौ जाम्बा खालामनानै नोंथाङा फुस्लायनो ओरै दानखे दुनखे खालामनानै नोंथाङा जाम्बा खालामनानै CM जादों बेखौ रोखाखा बे बाथ्राया रोखा आरो बेखौ रायजो राजायाबो मिथिगौ। दिनै नोंथाङा आंनोलाय टाइम होनो हालायलाय नोंलाय बेसेथो गिदिर मानसि नोंबोलाय खारन जोंनि भटखौ लानानै बा रायजो राजानि भटखौ लानानैसो नोंबो सासे CM रायजो राजानि भटखौ लानानैसो नोंबो सासे CM आरो गुबुन दैदेनगिरिफोराबो साफा EM नों आंनि भटखौ लानानै बा सोरखौबा लानानै नों सासे EM होनबा जोंनो जुदि नों टाइमखौनो होनो हायाबा मानोथो जोंलाय नोंखौलाय CM बानायगारखो मानोथोलाय नोंसोरखौलाय जोंलाय रायजो राजाफ्रालाय मानोथो नोंसोरखौलाय जों मानो सरकाराव परिबर्तन सरकारावलाय मानोथो फैहोखो जोङो? बाथ्राया बे आं खोनानानै दुखु मोनदों। आं जुदि थांनाय मोनबा आदा नोङो थांनानै लासिंसिंसो जागोनलै आदा नों दा हाबैसै होननानै बुंबाय। आदसा मानो आंना खोथायाथ' बहाय फैफिनबाय। आं फैग्रि न'आव फैनाय लोगो लोगोनो आं भिडिअखौ खालामफैनाय जादों बेखौ खिन्थु बुंनो गोसो गैयामोन आं प्रमद बर'खौ आं सप्ता खनसेसो बुंथ'वा जेबो होनथ'वा बेफोरबायदि खोथा साननानै दङमोन। सेक्रेटारि अफिसाव थांनानै ओरैबायदि मोनथिहैबाय जे प्रमद बर'आ पाब्लिकफोरनो माखासे एपइन्टमेन्टखौ होनानै खिन्थु हाबहोआ। मानो? नोंनि गेटआव थाग्राफोरखौ एसे बुंनानै दोनब्रा नोंनि सामसाफोरखौ एसे बुंनानै दोनब्रा प्रमद बर' BTCनि CM नोङो एसे बुंनानै दोन। नोंखौ जों बुंनो हायोलै नोंखौ जोंबो रायनोबो हायोलै खारन जोङो जों नोंसोरखौ जों पाब्लिकफोरा दिनै नोंथांमोनखौ दिनै CM बानायदों नोंथांखौ परिबर्तननि नामाव गुस्लायनायनि नामाव नोंथांमोनखौ जोङो देरहाहोदों सरकाराव जिरायहोदों बेफोरबायदि खिन्थु जोंनो टाइम होआब्लालाय नों सोरनो टाइम होबावगोन नोङो? ना नोंनि न'खरनि फेमिलिनि मानसिनो टाइम होगोन ना इन्टेलेक्सुयेलफोरनो टाइम होगोन? जों जनसाधारननो जुदि होआबा सोरनो होनांगौ? जोंहाथ' गोबां प्रब्लेम थायोना गोबां प्रब्लेम थायो। नोंहाथ' गिदिर थानो हागौ जोंहाबो फिसा प्रब्लेम थायो मोनथिबाय प्रमद बर' BTCनि CM नोंहा जेसेबां प्रब्लेम जोंहाबो बर' रायजो राजाफ्रा गोबां प्रब्लेम थायो। मालाबा संख्रिनि मालाबा बानलुनि बेफोरखौनो समाधान खालामना हरनांगोन नों आंखौ नङा। आं दिनै थाङाखै नोंनावहाय आं नोंनाव मा होननानै बुङो स्किम बा माबा मोनसे बिनो थाङाखै आं मिथिबाय। आं नोंनाव स्किम बिनो थाङाखै। आं नोंनि स्किमखौ आं मावाबो आरो नाङाबो नोंनि स्किमखौ आंनो। खारन आं दिनैहाय
बिमा बिफा सोरजिना दोननाय एसे एनै हा दं आं बेखौ मावना जायोबा आं जथेस्थ' आं खिन्थु मावाखै मावना जायोबा आं जथेस्थ' नोंनि स्किम बिनो थाङाखैमोन आं प्रमद बर' दिनै आं थांदोंमोन नोंजों माखासे खोथा सावरायनोसो होननानै नोङो आं बेखौल' बुंगोन नोंथाङा जनसाधारननो टाइम होनो हाया नों होयो ना होआ बे नोंनि खोथा एपइन्टमेन्ट लाखांनायनि उनावहाय खिन्थु टाइम होआ बा सोआ नोंनि मानसिफ्रा मानो जाहोना मा नों मानोथ' अफिसाव जिरायबाय थादों होनब्लालाय पाब्लिकफोरनो जुदि टाइम होआबा जनसाधारन जुदि 5 मिनिट टाइमखौ जुदि होआबा नों जोंनि भटखौ लानानै बेफोरबायदि नेक्स्ट बोसोर जिरायनो सानदों नामा बिदिया गैया बिदिखौ जों सान्स होआ बर' रायजो राजाफ्रा आरो बर' रायजो राजाया नोंनि सायाव मोनथिनो बुजिनो बाखि गैला थ' बाथ्रायाथ' बिदिसिमनो आं बिसिम नोंखौ दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंगोन दिनै इउजि ब्रह्मनि खोथायाव फैफिनदो दाना इउजि ब्रह्मआ मा होननानै बुंबावदों मोननैसो माबायावहाय इउटिउब बा मोननैसो भिडिअ'आवहाय खोथाखौ बुंनो नागिरदों दिनै रन्जन दैमारिखौथ' बुंबाय बे मेगन मेसेबनानै सागान होदों थिगैनो दं बिसिम इउजि ब्रह्म आं नोंखौ बुंनो समायामोन इउजि ब्रह्म आंनि बैसो गोरों आंनिख्रुइ बैसो देरसिन आंनि बिबथिनि बैसो नोंथाङा आरो नोंथाङा गियानि गुनि साबसिन हामसिन नोंथाङा बै समावहाय गोबां जोंबायदि स्ट्रागोल खालामबोबाय नांबोबाय सेक्रिफाइस खालामबोबाय आं सेलुट होयो बिसिम नोंथांखौ सनमान होयो नाथाय बावहाय नोंथाङा मा होननानै बुंदों बर' रायजो राजाखौ एकदम रोखा थगायनाय सिम्पोल राव होनदों आरोखि नोङो नोंनि खुगानिफ्राय बे बाथ्राया गनो नाङा मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय दिनैनि दिनाव जोंनि इउथ्सफोरा जोंनि बर' इउथ्सफोरा बर' लाइमोनफ्रा बुजियै सिन्था खालामि रावबो गैया गोरों जोबसै दिनै आखरबाबो लिरनो गोरोंसै जोंनि बर'नि गेजेराव दङ खिन्थु दिनै नोंथाङा मा होनदों गोबां आफादानो फैजोब्बाय जमा जाजोब्बाय नाङा होनना बुंनो हाया होननानै बुंदों बावहाय आं मोनसेल' खोथाखौ बुंगोन बिटिसि नामा थानाय नंला बिटिआर नामावसो थासिगोन मानोथो नोंलाय नोंनि दिनै बिटिआर जाथारदोंब्ला मानोथो सेक्रेटारि गेटआवलाय रोखानो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मानोथो लिरनो गोनां जादों काउन्सिलखौ मानो गारनो हायाखै मानो रिजनखौ लिरनो हायाखै खार'ना मा इउजि ब्रह्म आंनि कुइसना बे मानो रिजनखौ लिरनो हायाखै रिजन लिरनो हायैनि जाहोना मा बिनि सिङाव मा हाबनानै दं खारन नोंबो बुजिदों बिखौ इउजि ब्रह्मआ बिखौ बुजिदों जों दे रिजनखौ लिरनो हाला बे काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे काउन्सिल सोदोबखौ जे गारनो हाला बेखौ नोङो बुजिदों आरो मोनथिदों जेब्ला नोंथाङा काजलगावआव गोजोन गोरोबथा खानाव वेलकाम सेरेमनि खालामदों आबसुफोरा बावहाय वेलकाम सेरेमनि खालामनायखौ आंहा बाजायाखै मोजां मोनदों आबसुनिसिमबो रोजा रोजा साबायखर बिसिम खालामनाय थाखाय खिन्थु इउजि ब्रह्मआ दे दिनै बावहाय बिबार माला गाननानै गोदोना बुंलायनानै माने खोथा मोजां बुंनो बोलो गैयि खोथा बुंनायावसो आं बुंनो गोनां बायध्यता जादों इउजि ब्रह्म नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन ना बावहाय बे हाग्रामायाबो दिनै सागान होनो गोनां जादों बावहाय माबा हिसाबै उइटनेस हिसाबै दिनै बिथांमोननो नाङा होननानै बे काउन्सिलखौबो नाङा होननानै बुंनो रिजनखौ नाङा होनना बुंनो हाला बिसोरो खारन बावहाय सागान होबाय थिगैनो दं नोंथाङा काउन्सिल सोदोबखौ गारहोनो नाजा नों सासे माबानि आसामनि मन्त्रि आरो बिटिआरनि नोंनि बिटिआरनि सासे मन्त्रि हिसाबै नोंथाङा बे काउन्सिल सोदोबखौ गारहोनो नाजा मानोथो लिरनो हायाखै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मानो लिरनो गोनां जादों सेक्रेटारि मेन गिदिर आखरजों मानो काउन्सिल सोदोबखौ लिरनो गोनां जादों बे आरो बाथ्राया थ' ओंखायनो इउजि ब्रह्मआबो गोरों जानो हागौ जों नोंसोरजों मेलेमा सौहाजोबा नोंथांजों जोंहा रुजुनो समाया आरो नोंथांखौ जों बेफोरबायदि बुंबाय थानोबो समाया ओंखायनो माखासे बाथ्राखौ नोंथांमोना गियानि गुनि आरो लेखा गोरों मानसि नोंथांमोना आंनि बिबथैनि बैसो समान आं बेफोरखौ जे बुंबाय थानो समाया आरो नोंथांमोनखौ जों बेफोरबायदि बा गुबुन ससियेल मिडिया बा गुबुनाव बेफोरबायदि बुंबाय थानो समाया नोंथांमोना जों बुङोब्ला दुखु मोनो जेरैबायदि दिपेन बर'आ बुंदों इउटिउब जाय सालायदों फेसबुक सालायदों बेफोरमोना इनकाम खालामदों ब्लेसिं होगोन होननानै येस नोंसोरनि ब्लेसिंखौ आंनो नांगौ दिपेन बर'नि ब्लेसिंखौ नांगौ 100% ब्लेसिं हो अफ्रिनो ब्लेसिं हो ओमफ्राय आरो इउजि ब्रह्म नोंथांमोननिबो ब्लेसिं नांगौ आंनो आं बेफोरबायदि ब्लेसिं होग्रा मानसिखौसो आं बेफोरबायदि मानसिखौसो मोजां मोनो आरो ओमफ्राय इउजि ब्रह्मआ काउन्सिल सोदोबखौ गारनानै रिजन सोदोबखौ सोनोखौ नाजा आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन दिनैहाय आरो प्रमद बर'आबो नोंथाङा ओरैनो सिफ जायाखै गासैबो परिबर्तननि नामाव गुस्लायनायनि नामाव सोलायनायनि नामाव गासैबो बर' रायजो राजाया दिनै नोंथांमोनखौ मा गाद्दियाव फैहोदों आरो रायजो राजा
सादा सिदा थगायनो रोङै बर' रायजो राजाफ्रा सिम्पोल जोंनि बर'फ्रा बिथांमोना नोंनि गोदै गोदै रावाव नोंनि बे मोजां मोजां खोथा बुंनायाव नोंथांखौ दिनै CM खालामबाय। दिनै CM खालामनायाव बै बे बर' सुबुं बै गामि ओनसोलनि बै गामि बिथरनि बर' सुबुंखौ नोंथांमोना टाइम हो, बिथांमोननो सम हो। मा 10 मिनिट 5 मिनिटब्लाबो टाइम हो। बिथांमोना 5 मिनिटाव गावनि नांगौथि खोथाफोरखौ गोनांथि दरखार जानायफोरखौ प्रब्लेमफोरखौ उसुबिदाफोरखौ खोन्थागोन। नाथाय बिफोरनि रावखौ नोङो खोनासंनो दिनैनि दिनाव सम गैया। रायजो राजानो नोंथाङा सम होआखै। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। जय बर' हारिनि।